सेथिया रेकर्ड डे सान फालिनो थांगासिनो लोगोफोर नोंथाङा बिदिखौ नायलांबाय था। दा नै रेलि खालामनाया एकदमबारे R&B र'डआव दङ आं दा देखायनो थांगासिनो। बेलाना R&B र'ड ओरैबायदि भिर ब्लक जाजोब्बाय लामायानो रेलि खालामग्राफोरनि थाखाय। बेसेबांबा गोलाव हान्जा सुनो नागिरदों। जोबनोनो रोङा आरोना ग्लबेल मानसि लाइन फैगासिनो ओमफ्राय गारि बाइकआव फ्लेग खायै ओरैबायदि नायलांबाय थाबानो जाबाय।